खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आथिमंगल जानानै न' फारसे फैफिनबाय थानाय समावनो लामायाव गिख्रंथावै गाग्लोबनाय जाथाय सिनाय मोनै दुथांफोरनि गाग्लोबनायजों जोखोम जादों साथाम सुबुङा कलियाबर पुलिस थानानि सिङाव थानाय 37 नं राजा लामायाव जानो मोन्दों बे गिथावना जाथाया गाग्लोबजानाय सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांमोनहा आथिमंगल जानानै गंसे साखा खबब्रै गारिजों गुवाहाटीनिफ्राय सुरपेटिया फारसे थांगासिनो दंमोन जेराव गारियाव साथाम हौवाफोर आरो सासे आइजो दंमोन नाथाय आथिमंगल जानानै फैफिनबाय थानाय समावनो 37 नं राजा लामायाव माखासे सिनाय मोनै दुथांफोरा गारिजों होसोबोदों आरो बेंथानो नाजाबाय थादों उनाव लामायाव ट्राक थानायनि खाबु लानानै बेंथेनो हादों बेनि उनाव गारि सालायग्राखौ हमनानै लांदों दुथांफोरा आरो गावसोरनि गारियाव थानाय लहाखौ दिहुननानै जाय जेरै हागौ एरै गाग्लोबदों आरो बिथांखौ रैखा खालामनो थांनाय बिथांनि लोगोफोरखौबो गाग्लोबदों दुथांफोरा आरो आइजोनि गोदोनानि मालाखौबो बोख्लाबनो नाजादोंमोन होननानै फोरमायथिदों उननि समाव हुज्रिख्रावनायाव खाथि खालानि सुबुंफोर फैनायावसो दुथांफोरा आनज्रायलांदों होननानैबो फोरमायथिदों ओजोंहाय दुथांफोरनि गाग्लोबनायजों साथामबो हौवाफोरा जोखोम जानो गोनां जादों आरो देहा फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय थिसनजानो गोनां जादों बिटिआरनि बिखा क'क्राझार जायखौ गोजोननि नोगोर होननानै बुंनाय जायो नाथाय बे गोजोननि नोगोर क'क्राझाराव थारैनो गोजोन दंना गैया बे साननो गोनां फिन सानै सुबुंनि गोथै देहा मोननो हादों क'क्राझाराव दिप्लाय बिलनि साखाथियाव मोननो हादों सानै सुबुंनि गोथै देहा मोननायफोरनि मुङा फारियै प्रदीप कुमार बसुमतारी बिथाङा 50 बोसोर बैसोनि आरो मोहम्मद बादशाह शेख बिथाङा 60 बोसोर बैसोनि बिथांमोनखौ सोर आरो माबोरै बुथारलांखो बेखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना बे खौरांखौ आबुङै खोनासंनो नांगोन एडिशनेल एसपि पृथ्वीराज राजख'आ बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला दिप्लाय बिलनि साखाथियाव गोथै देहा मोननायनि खौरां मोननानै पुलिसा थांदोंमोन जेराव प्रदीप कुमार बसुमतारीनि गोथै देहाखौ लांदांफोरा गोजोनपुरिनिफ्राय बोखांनो हादों सानजौफु 1 रिंगायाव बिथांनि गोथै देहाखौ मोननो हादों होननानै फोरमायथिदों आरो बे जाथायनि दसे उनावनो बे जायगानिफ्राय 1 किल'मिटार जानथायसोआव बामनगावआव 60 बोसोर बैसोनि मोहम्मद बादशाह शेखनि गोथै देहाखौ बोखांनो मोन्दों होननानै फोरमायथिदों सानैखौबो गोफार हाथियारजों गाग्लोबनाय जादों आरो गोथै देहाखौ गुबुन गुबुन जायगानिफ्राय मोननो हादोंब्लाबो मोन्नैबो बुथारनाय जाथाया सोमोन्दो दं बेखौ पुलिसा फोरमान मोन्दों नाथाय दानो फोरमानखौ फोरमायथ'नो हाया होननानैबो फोरमायथिदों एडिशनेल एसपि बिथाङा ओजोंहाय बुथारनाय जाथायखौ लानानै ओनसोलनि सुबुंफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला सानैखौबो बुथारग्राया सासेयानो बा मोनसे हानजायानो जानो हागौ होननानै सन्देह खालामदों गिबियाव प्रदीप कुमार बसुमतारीखौ बुथारनायनि सन्देह खालामदों आरो बे बुथारनायखौ मोहम्मद बादशाह शेखआ नुनायनि थाखाय बिथांखौ होसोनानै बिथांखौ बुथारनायनि सन्देह खालामदों ओनसोलनि सुबुंफोरा बेनिखायनो बे जाथायनि सायाव थाबैनो नायबिजिरनांगौ होननानैबो रायजो राजाफ्रा खावलायदों फोरमायथिबावदोंदि प्रदीप कुमार बसुमतारीया क'क्राझार पुलिस थानानि सिङाव थानाय बालाघाट गामिनि थागिबि आरो बिथाङा सासे अमानि फालांगिरि जाय बयजोंबो सिनाय जायो आरो गुबुन सासे अदेबानि बादशाह शेखआ मैगं फालांगिरि जाय न' थांनानै मैगं फानहैयो बिथाङा धुबुरी जिल्लानि बिलासिपारा पुलिस थानानि सिङाव थानाय केजाइखाता पार्ट 3 गामिनि थागिबि गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जानायजों आसाम पुलिसनि साब इन्सपेक्टरनि जिउ खहा AS 01EC3486 नाम्बार थानाय एल्ट' गारि आरो UP 52P4764 नाम्बार थानाय ट्रेलार ट्राकनि गेजेराव गोख्रोङै सौग्रावलायनाय जाथाय जादों जायजों साब इन्सपेक्टर कुलधर न्यकनि जिउ खहा जादों धेमाजिनि समराजानाव जादों बे गिख्रंथाव जाब्रबथाया जिउ खोमानांनाय कुलधर न्यक बिथाङा तेजपुरनि थागिबिमोन आरो बिथाङा जरहाटनि टियकआव पस्टिंमोन ट्राक सालायग्रा डाम्पार सालायग्रा आरो बायदि गेदेर गारि सालायग्राफोरनि सायाव मिरु सोरखारा हिट एन्ड राननि आयेन लाबोनायनि उनाव मिरु सोरखारा ट्राक सालायग्रा टेक्सि सालायग्रा बिथांमोननि थाखाय गोजोनथाव रादाब लानानै फैदों जायनाखि बिथांमोनहा गोलाव जानथायसिम गारि मटर सालायो बेनिखायनो बिथांमोनहा दान्दिसे समय जिरायग्लांनो हानाय बायदि माहारियारि राजा लामाफोराव भवन बा न' लुनानै होनो रादाय होदों गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा
नरेन्द्र मदि बिथाङा फोरमायथिदों दि ट्राक सालायग्रा आरो टेक्सि सालायग्रा बिथांमोनहा समाज आरो रांखान्थिनि मोनसे बाहागो। बिथांमोनहा गोबां समसिम गारि मथर सालायो, बेनिखायनो मिरु सोरखारा बिथांमोननि थाखाय बिथांखि लाबोनो आखायाव लादों होननानै फोरमायथिदों। बे बिथांखिनि गेजेरजों गारि सालायग्राफोरा जाहाथे गोलाव लामा दावबायनायाव जिरायग्लांनो हायो, बेनि थाखाय गासैबो राहा थानाय बायदि जेरै जानाय लोंनाय, पार्किं बायदि थानाय बायदि न' लुनानै होनाय जागोन होननानै बुंथिदों आरो गिबि खोलोबाव भारतनि माहारियारि राजा लामाफोराव 1000 न' बा भवन लुनानै होनाय जागोन होननानैबो फोरमायथिदों, जेराव गारि सालायग्रा बिथांमोनहा दान्दिसे मेंगा होनो हागोन आरो बेजों बिथांमोननि देहाया गाहाम जागोन आरो देहा गाहाम जायोब्लानो जाब्रथाय जानाया खम जागोन होननानैबो बुंथिदों नरेन्द्र मदि बिथाङा। फोरमायथिनो गोनांदि जाब्रथाय जानायखौ खम खालामनो थाखाय गेदेर गारि सालायग्राफोरनि सायाव मिरु सोरखारा आयेन लानानै फैदोंमोन, जाय आयेनखौ लानानै गोबां खुद्रिदोंमोन गारि सालायग्राफ्रा। बेनि उनावनो मिरु सोरखारनिफ्राय गारि सालायग्राफोरनि थाखाय भवन लुनानै होनायनि खोथाखौ होदों प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा। क'क्राझार थिथागुरि जानागाव गेलेग्रा फोथाराव रोजा रोजा सुबुंनि बाना। बिपिएफ दोलोनि मावफारिया जथुम्मायाव रोजा रोजा सुबुंफोरा बाहागो लादों। खमैबो 30 रोजा सुबुंफोरा बाहागो लादों होननानै फोरमायथिदों खाम्फा बरगयारी बिथाङा। क'क्राझार जिल्लानि मोनद' ब्लकआ लोगो नांनानै खुंनाय बे गेदेर मावफारिया जथुम्मायाव गुबुन गुबुन धोरोमनि सिबियारिफोरा गाव गावबागाव धोरोमनि नेमखान्थिनि गेजेरजों आर'ज गाबनाय हाबाफारिबो बानजायदों। जायनाखि बे जथुम्माया बिपिएफ दोलोनि मावफारियाफोरनि जथुम्मा, बेनिखायनो बे जथुम्मायाव बाहागो लाफैनायफोरनि मादाव 80% बिपिएफ दोलोनि मावथिफोर होननानै फोरमायथिदों बिपिएफ दोलोनिफ्राय। लोगोसे फोरमायथिबावदों दि लकसभा बिसायख'थिखौ लानानै बिपिएफ दोलोआ जोबोद एग्रेसिभै रायजो राजानि सेराव थांदों आरो रायजो राजाफ्राबो मदद होनो थाखाय राजि होननानै फोरमायथिदों आरो लकसभा बिसायख'थिनि थाखाय बिजाथिनि मुंखौ मार्च दानाव फोसावनानै होगोन होननानैबो फोरमायथिदों। बिपिएफ दोलोनि मावफारिया जथुम्मायाव जयनिं हाबाफारिबो लानाय जादों, जेराव मोनसे समनि इउपिपिएल दोलोनि गोख्रों दैदेनगिरि कमल आजाद बिथाङाबो अफिसियेलि बिपिएफ दोलोआव हाबदों। बिपिएफ दोलोआव अफिसियेलि हाबनायनि उनाव प्रमद बर'नि हेंथा बेफ्रुसार बिबुंथि लाखिदों कमल आजाद बिथाङा। बै समाव प्रमद बर'नि खोथा लानाया गोरोन्थि जादों होननानैबो बिथाङा फोरमायथिदों, मानोना प्रमद बर'आ गोबां रादाय होदोंमोन, जायफोर नंखाय प्रमद बर' रादाय होनाय लेखायै बेफोर रादायखौ लानानै रायजो राजानि सेराव थांदोंमोन, नाथाय दा मोखां दिन्थिनो हायै बायदि जादों। बेनिखायनो बिपिएफ दोलोआव थांनानै उद्रायनाय बायदि मोनबाय होननानैबो फोरमायथिदों बिथाङा। बिथाङा फोरमायथिदों दि नंखाय रादायफोर जेरै गुबुन गुबुन हारिफोरनि थाखाय बर्ड दानानै होनायनि खोथा होदोंमोन, नाथाय दिनैसिमबो गैया। हानि आयेन लाबोनायनि खोथा होदोंमोन, नाथाय मोनफानि उनाव मोनफा होस्रांनायनिसो नटिस फैदों आरो बिथाङा गोजोन फैबाय होननानै जिनाय दलखौनो रायजो राजानि सिगाङाव दामबाय थादों होननानैबो बुंथियो। बेनि अनगायैबो बुंथिबावदि प्रमद बर'आ समायखिरा सिफायगिरि आरो बिथाङा बिटिसिनिनो प्रब्लेम अदेबानि जेंना। थांनाय 2003 मायथाइयाव बिटिसि गोरोबथानि गेजेरजों मोननाय 6 शेड्युलनि गोहोखौ बिथाङा लासै लासै गैया खालामदों होननानै फोरमायथियो। बेयो फोरमान जादों होननानैबो बुंथियो। बिटिसिनि मोन 16 बिफानखौ हरनाय, बिटिसिआव साख्रि होनो हायै आरो जेबो खामानि होनो हायैफोरा फोरमान जादों। बेनिखायनो प्रमद बर'आ बिटिसिनिनो जेंना होननानैबो बुंथियो कमल आजादआ। लोगोसे बुंथिबावदि प्रमद बर' बिथाङा नंखाय खोथा होनानै थांनाय 2020 मायथाइयाव बिटिसिनि मासिखौ गासैबो आवग्रिनो हायाखैमोनब्लाबो खैसार खालामनानै बिटिसिनि मासिखौ आवग्रिनो हादोंमोन। बेनि उनाव CAM जादों, नाथाय रायजो राजाफोरनो रादाय होनायखौ मावफुङाखै। बिथाङा खोथा होनायखौ बिथांनो मिथिहोफिननायनि उनावबो बिथाङा जेबो गोसो होआखै होननानैबो बुंथिबावो कमल आजादआ। 19,000निबो गोबां गथ'फोरा निउमोनियाजों भुगिनो गोनां जादों। बेनिखायनो उन्दै गथ'साफोरखौ जाहाथे भेक्सिन थुयो, बेनि थाखाय उन्दै गथ'साफोरनि नखरनि गाहायखौ खावलायदों सावस्रि बिफाननिफ्राय। गुसु, खुवा खुनाय आरो हाद्रि खुफुंनायनि थाखायनो बांसिनै निउमोनियानि गोहोमा जानो मोन्दों होननानै फोरमायथिदों। पाकिस्ताननि सा-सानजा प्रभिन्स पान्जाबाव निउमोनियानि गाज्रि गोहोम गोग्लैदों। थांनाय दानावनो 19,000निबो गोबां गथ'साफोरा निउमोनिया जानायजों भुगिनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। पाकिस्ताननि सिनियर हेल्थ अफिसियेल जामाल नासिरा फोरमायथिनाय बायदिब्ला पाकिस्तानाव निउमोनियाजों भुगिनांनाया बेयो गिबि खेब नङा। मोनफ्रोमबो बोसोरावनो 55निफ्राय 60 रोजा उन्दै गथ'साफोरा निउमोनिया जानायनि थाखाय जिउ खोमानो गोनां जायो होननानैबो फोरमायथिदों। बेनिखायनो उन्दै गथ'साफोरखौ जाहाथे निउमोनियानि भेक्सिन थुयो, बेनि थाखाय नखरनि गाहायफोरखौ खावलायहरदों। पाकिस्ताननि माखासे ओनसोलफोर जेराव गोबां अखा हादों आरो बरफ गोग्लैदों, बेफोर जायगायाव गुसु जानायनि थाखाय उन्दै गथ'साफोरनाव निउमोनिया जानाया बांसिन जादों होननानै फोरमायथिदों आरो थांनाय दानावनो अदेबानि जानुवारि दानावनो 19,000नि गोबां गथ'साफोरा निउमोनियाजों भुगिनो गोनां जादों होननानैबो फोरमायथिदों।
भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा आसामाव सफैबाय। गुवाहाटीनि लकप्रिय गपिनाथ बरदलै एयारपर्टआव मैया मोनाबिलि 6:30 रिंगायाव सफैबाय। उडिशानिफ्राय बिथाङा आसामाव सफैदों। बिथांखौ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माजों लोगोसे रायजो बेंगिरि गुलाब चान्द काटारिया, रायजोनि मन्थ्रिफोर आरो गोबां गोजौ थाखोनि अफिसियेलफोरा बिथांखौ दुंब्रुदै बरायदों। दिनै सानजौफु 11:35 खानापारायाव थानाय भेटेनारि कलेज प्लेग्राउन्डआव सुबुंगौमायाव बाहागो लागोन। बेनिफ्राय बिथाङा गोबां रायजोनि आरो मिरुनि प्रजेक्टफोरखौ बेखेवगोन। गासै 11,600 कौटि रांनि गुबुन गुबुन प्रजेक्टफोरखौ बेखेवगोन। बेनि मादाव आइ कामाख्या थानसालियाव सिबियारिफोरनि थाखाय करिडर लुनायनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसननायखौ बेखेवगोन। बेनि अनगायैबो आसामनि दों 43 लामाखौ फाहामनाय आरो गं 38 दालांखौ फाहामनायनि थाखायबो बेखेवगोन गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा। बेफोरनि अनगायैबो 11,600 कौटि रांनि गुबुन गुबुन प्रजेक्टखौ दिनै गुवाहाटीनि खानापारायाव थानाय भेटेनारि कलेज प्लेग्राउन्डनिफ्रायनो गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा बेखेवगोन। देरगाव पुलिस एकाडेमियाव गिथावना बुलायलायनाय जाथाय। आसाम पुलिसनि बानजायनायाव देरगाव पुलिस एकाडेमियाव पुलिसफोरखौ ट्रेनिं होनाय जायो, जेराव मणिपुर पुलिसनि मोननै कम्पानियाबो ट्रेनिं लानो थाखाय फैदोंमोन। मोननै कम्पानिनि मादाव मोनसे नागाफोरनि हान्जा आरो गुबुन मोनसे मेथि हारिनि हान्जामोन। बेयावनो मोननै कम्पानिनि गेजेराव बुलायलायनाय जाथाय जादों, जायजों 7 सुबुंफोरा जोखोम जानो गोनां जादों। जाथायनि सायाव सासे जवाना फोरमायथिनाय बायदिब्ला देरगाव पुलिस एकाडेमियाव आइजोफोरनि बेरेकबो दंमोन। बे आइजोफोरनि बेरेकआव ट्रेनिं लानो फैनाय माखासे जवानफोरा नायखुमा हरदोंमोन। बेखौ लानानैनो बिथांमोननि गेजेराव गिबियाव दावराव दावसि जाग्रोदोंमोन। बेनो उनाव बुलायलायनायसिम सौहैदों, जायजों 7 जोखोम जानो गोनां जादों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन फिन लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।